আমি ফুৰিব গৈ আছো Hello friends, মই সংগীতা It's me channel সংগীতা channel ला आपल्याला सांगतो जानिছো আজি আমি ফুৰিবলৈ গৈ আছো দিগলি পুখুৰীলৈ বলক Hey guys, welcome back to my YouTube channel Sangeeta Rani Brahmo. Bee video ajabai thanda bochorniman December no January mon ang bawbai bee video ko banaina time aw ang angni channel aw Assamese so bungaman so yaw ang Assamese so bungnai jadong so hama monnanga जों दिनै थांगासिनो दङ दिगलि पुखुरियाव आरो जोङो दानिया उबेराव गाखोबाय गारि नेयै मोनाबाय थ' दानिया थांनोसै नायदो गुवाहाटीनि दिगलि पुखुरिखौथ' मोनथिखानांगौ जायो जाय फैफेरनो मोनदों बिसोरो मिथियो बेलेगफोराथ' सानाव नायफेरबाय दिनै नायदो हराव माबायदि जायो एसे थ' नायदो भिडिअखौ उबेरनि ड्राइभारा मोजांथारमोन बियो आंनि चेनेलनि नामखौ सोंनानै साबस्क्राइबबो खालामदो स' थेंक इउ थान्दा बोथोर नालाय जायखौबो जि खावख्लुबनाय स्वेटार गाननाय जेकेट गाननाय गोजांदों होननाय बेखौल' गाननाय जोंहा एसे लेट जाबाय जों सानावनो फैनो नागिरदों बाट गथ'फोरजों टाइमानो मिलायासै आं फैदो जोंहा आब' सानै ओमफ्राय बिसोरनि मा होनो आंनि मा जागोन मोनथिया आंनि मा जागोन मा होनो बाट आंनि आब'नि फिसाजो माने सानैबो स' नै इसोरखौनो गेलेहोनो लाबोदों बिसोरनो फैनो होननानै फैनानै बे मोनाबाय आं एसे साइडथिं फैदो जेखि गथ'फोरा गेलेया माने बे साइडथिं फैदो आङो ओरैनो बेनो जाबाय दिगलि पुखुरनि हरनि मा होनो बेखौ नाजारा बेनो जाबाय हरनि नाजारा मोजाङै खोन्थिद्रायला आङो बेखौनो नायदो बेथिं कापोल्सफोरा जना थायोना आरो मोनाबायना स' आङो बेखि थांद्रायला बारा खोन्थिनोबो हाला स' गथ'फोरनिथिं थांफिननोसै एसे मोनाद्रायबाय जोङो न'आव थांनोसै होनना सानबाय बाय बाय आंनि भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनखौ थुना हो बारा गोबाव थालिया जोङो थांनोसै नै ओंखारबोबाय बाय बाय आंनि नेक्स्ट भिडिअआ लोगो मोनफिनगोन स' बाय बाय